खर' गाज्रिफोर मालाया मुलि फुननानै फेदेरना लाबानो गासिबो फेदेरना लायो नामा? इसोरा जोंनो दाना हरनायानो बरिया, पारफेक्ट एकदमबारे। जोंनो मुलि नांलाया गाज्रि फारसे गुरजि गुरजानो ए ए। नोंगौ लोगोफोर, बे बिनानावा थिगखौनो होनदों। बे बिनानावा थार बाथ्राखौनो जोंनि गेजेराव बुंफुरनानै होदों आरोना। मानोना जोंनि गोबां मानसिफ्रा सानो आरोना, मा सानो, गावखौ माबोरै जेनेबा माने मा खालामना लानो हायो, जेनेबा जे दंखायो बेनिफ्राय माबोरैबा फेदेरनानै लानो हायो। माने हिनजाव नङा आरोना, हिनजावबाबो हौवाबाबो माने बे बाथ्राखौ सानो बांसिन मानसिफ्रा। गमामायैनो बेफोरबायदि बुस्थुजों जेन'बा माबा मोनसे खालामोबा, फेदेरनानै लायोबा नोंना गोसोआ गोजोननाय मोनमारो नामा? दा बेनि सायाव दिनै बिनानावा होनदों। आं मानोना बे बिनानावनि होननायखौ मोजां मोनदों, ओंखायनोसो आंबो भिडिअखौ लाना फैदों। मानोना जोंनाव मथा मथि 60%सो मानसिफ्रानो बेबायदि सानो आरोना। मानोना सानो बिथांमोना दिनै माखासे माने नायथावै गाज्रि भिडिअफोर नायनानै गावनिजों माने कम्पेयार खालामो आरोना। गावनि थाखानायजों कम्पेयार खालामनानै सानो आरोना, उमुखफोरना मानो बेफोरबायदि इसिबां इसिबां, नङा होमबा? आंना माथो गैथारा बिदि। स' बिदि साननानै जोंनि मानसिफ्रा गावखौनो बिराद टेनसन खालामना लायो, गावखौनो फुरा बरिं खालामनानै लायो। ओमफ्राय बेनिफ्राय माने खर'फ्रा थिग गैयै जालाबायसै, नङा होमबा? एकदमबारे हाथा हामा अनलाइनावनो बहाबा नै हेन थेननो मुलि नागिरसै। दाना मुलि नांगौ। मानो नांगौ? मुलिया जाहैबाय मा? गेदेर खालामनायनि मुलि नांगौ। बेवहाय बयसनि खोथा नङा, गार्ल्सनि खोथा नङा, माने हिनजावाबो हौवायाबोखा, बथ साइड। माने हिनजावफ्राबो गावनि अंगखौ फेदेरनो थाखाय सोरबाया सानो आरोना। नाथाय बेखौ नोजोर हो, बेफोर गासिबो फेक जोब, बे गासिबो नंखाय। सोर सार्टिफाइ होनो हायो बेबायदि खालामनानै जे माबा मोनसे जायो होननानै? सोरनाबा बिदिनोखा। मानोना बेयो जाहैबाय मा, जोनोमावनो आनान गसाइया बेखौ सोरजिनानै हरखाबाय नोङो। नोंहा बेजोंनो माने सेटिसफाइड जानांगौ होननानै नोंखौ आनान गसाइया दाना हरखाबाय। इभेन बेल' नङा, जोंनि महर मुस्रियानो होन, मोखां गन्थंआनो होन, दाथायानो होन, जोंखौ जाहैबाय मा, इसोरानो दाना हरखादों। नोंखौ जे महरै दाना हरदों, नों बेखौ फोसाबनो नागिरबाबो हाखाला। हमनानै लादो, नोंना गन्थंआ हंलालानो, नङा होमबा? मोखां दाब्लाब्लानो, सोरनाबा बिराद हेन्डसामनो, गन्थं गोफारफारनो, ओरैबायदि नायनो सुन्दुरिनो। बेखौ जाय मोनदों बेथ' गोसो जानानै जायाखैना, गोसो जानानै मोनाखैना। बेखौ सोर मोनदों? सोर होदों? सोर जोनोम होखो? सोरजिगिरि अबंलावरिया मालाय दाना हरखाबाय। नों बेखौ गोसो जानानै गाबनानै आं मानो बिदि होननानै सानफ्रामबो गाबबाय थाबाथ' मोनफिननाय नङाना। स' बेनिखायनो नोंसोर मानो गावनि दिमागखौ, गावनि मेलेमखौ मानो नोंसोर गाज्रि खालामना लानो सानो? गाज्रि खालामना लानो नाङा, मानोना बियो गासैबो फेक। दिनै नोंसोर फेसबुकाव नुदोंनो, इउटुबाव नुदोंनो, बबेबा बबेबा गाज्रि वेबसाइटआव नुदों, नोंसोरो 7 दिननि गेजेरावनो, मास मोनसेनि गेजेरावनो थन थना जागोन, माने खुब सुन्दुरि जागोन नोंनि महर मुस्रिफ्रा, नोंनि देहानि अंग दाथायफ्रा, हौवायानो जा हिनजावानो जा, नोङो बेखौ बाहायनो हागोन बेबायदि होननानै दिनै गोबां एडभार्टाइसमेन्ट फैयो। दा बेफोरबायदि एडभार्टाइसआव गोजावनो नाङा। नोंहा जुदि थाखाया जुदि बुरजा जादोंबा, अके, न' प्रब्लेम। थाखाया जुदि बुरजा जादोंबा नों बायनानै इउस खालामना नायनो हागोन। नोंहा जुदि थाखाया बांद्रायदोंबा, बेखौ आं बुंबाय आरोखि। खिन्थु रावबो दा गोजाव, बेफोर आयदानि सायाव रावबो गोजावनो नाङा। बेयो टटेलि फेक। बेजों माबाबाबो माब्लाबाबो मोनसे माबा नोङो गोजोननाय जानाय नङा आरो नोंनि थाखानाय जेनाखि अंगफ्रा बेफोरबायदि जानाय नङा। आरो जायोबा नों गिनांगोनसो। हयथ' नोंनि बे अभार लिमिट जानो हागौ बेफोरो, अभार कन्ट्रल जानो हागौ बेफोरो, नोंनि ओरैबायदि मोनसे जानो हागौ जायखौ नोङो लुबैदोंमोन, बेनि बे अभार बिदि जायोबा नोंहानो बिफद दङ। नोंनो लामा सामा जेरावबो ओंखारनो हानाय नङा। बेखौ खबरदार जा। मानोना बेफोरबायदि जाथाया जोंनि माने सुबुंफोरनि गेजेराव जायो। आरो जों माखासे जों गाज्रि भिडिअफोर नायोना, बैफोर गाज्रि भिडिअ नायनो थाखायनो नोंसोरो गावनि गोसोखौ माने हमनो हाया। ओमफ्राय माने गोसोखौ सानो आरोना, आंना मानो बिदि, आंना मानो बिदि इसिबां माने फिसा, बेफोरबायदि साननानै जोंनि मानसिफ्रा लायो। खिन्थु आङो नोंसोरनो थार बाथ्राखौसो बुंदों। बेफोरबायदि मुलि फुननानै, मुलिजों माबा मोनसे खालामनानै नोंहादि ओरै गिदिर जानाय, बेफोर गासिबो फेक दै। बेवहाय जों दा गोजाव, नोंनि थाखाखौ इनभेस्ट दा खालाम, नङाबा नोंहा लस जागोन। ओंखायनो आं नोंनि बिनानावा थारखौनो होनना बुंदों बियो। मानोना जे दंखायो नोंनो इसोरा जे दानानै हरखादों, बेनो नोंनि थाखाय थिग। नोंनि महर मोखांखौनो होन, नोंनि गोजौखौनो होन, नोंनि गाहायखौनो होन, जेखियानो जाया मानो, नोंखौ इसोरा जेरैबायदि दाना हरदों, नों बिदिनोखा। नों बेखौ नों दुखु जाबाबो नों मोनफिनखाला, नोङो रागा जोंबाबो नों मोनफिनखाला। मानोना इसोरा नोंखौ दाना हरखाबाय, नों गोसो जानानै जायाखै आरो नों गोसो जानानै आं बिदि जोनोम जागोन होननानै नों जायाखै आरो बेखौ आं सोलायना लाफिनसै होनबाबो नों हानाय नङा। ओंखायनो आं नोंसोरखौ होनबाय, बेफोरबायदि नंखाय बाखाय एडभार्टाइसमेन्ट इउटुबाव होनाय, भिडिअ फेसबुकाव होनाय, फेदेरनानै लानायनो, हौवायानो जा हिनजावानो जा, फोलावनानै लानाय, फेदेरनानै लानाय, बिदिफ्रा गासैबो बेफोर फेक, टटेलि फेक। बेनि सायाव नोंसोर गोसोखौ दुरबल दाजा। नोंनि मेलेमा लास्टफोराव गाज्रिसिन जाजोबगोन, बे टटेलि गाज्रि जालांगोन। आं।